दिनै फायनाय 30 सेप्टेम्बर 2023 नि सालाव जोंनि एडिसि एरिया बन दागजागमानि दिनै बुबाग्रानि दुदुमुंबाय अदिनो बन मानजांनि बागै जों बुबाग्रा जे साव दिनै सारा त्रिपुरा एडिसि एरिया बन आबाद बिसिंथि जोंबो कायसा दिनै पूर्व तकसिया एडिसि विलेज नि बिसिंगो जारा चिकन कतर दुगान नि तंनाय रक न जारा फाल तंनाय रक न अदिनो सालसा जाहाते बो अदिनो फाइजातै थाय तंनानि बागै जों दिनै पूर्व तकसिया नि जे लुकरंनो जों गयमुया फारजाबो ताम हिमालय दिनै देबर दिब्रासारनि मानथ सप्ताय माया तमनतै जों दिनो बन माननानि बागै जों गयमुं याफारो दिनै अ पूर्व तकसिया नि लुकरं अ हुंखाय जों फुं 6टा निफ्राय तेसा सारि 6टा पर्यन्त बन्द मातंनाय आंनि सिमुं हुंखाय आं कायसा त्रिपुरामथा साबिसा श्रामारि ब्लक कमिटिनि खरकसा मेम्बार आंनि मुंखौ अमित बर्मा दिनतेबो फाइमाजा फाइजा दिनै अ पूर्व तकसिया डिसिनि दिनै त्रिपुरामथनि न दिनै बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट ते दिनर फाइमाजा फाइजा दिनै अ डिसिनि भाइस चेयरमेन ते दिनै साबिसा श्रामारि ब्लक कमिटिनि वाइटिएफनि मेम्बार खरगनै आंनि बर गासै दङ बरखौ फाइमाजा फाइजा तामनि देंखो ताम जों yang sini bu komiti presiden tabu buat tebok kahkai bujok sai khulana प्रथमा जों चिनि मेडिया दाखुनो हामाया फारो जों तिनि अरो आसुमानि जों त्रिपुरामथा पूर्व तकसायनि बिसिनिंगै जों तिनि बेलायना हामाया फारो जोंनि मेडिया दाखुनो जों तिनि अरो आसुमानि आसल उद्देश्य हमका चिनि गुगरानि तिदुल मुंबाइ 30 तारिख 30 9 2023 कायसा फुंसयता हयके साइडसयता फंका बन्द गयो अबन जों त्रिपुरामथा पूर्व तकसायनिंगै जतन कमनारगो चिनि अरो पूर्व तकसायनि जे अपरा चाकरा चिनि सिखला सराय परिकमनाय चराय जतन जों पालबाक साखाय चिनि बन एकदम काहामकाय पालायना हयके जों पथमना कम अबन बिसिंगै चिनि अरो पूर्व तकसाया चिकन कतर दुगान थाय दंनाय अबर नलो जों कायसा कमनारगो आदिम साजा जेहेतु बन्द तंनायाखै पालुनो बेखाय बन्द खायना मांगै आ बन्द खायनो वा सलुटेसन हमका जों नायदि चिनि त्रिपुरा राज्योआव चिनि सिगां जमुखा कांग्रेस 3 बছর साइ थांखा राज्य सरकार चालाक थांखा आवन परे फाइका जुग सरकार 5 বছর एरपरे एक नागते 25 বছর सिपिएम जाय थांखा ओमफ्राय चिनि बुकुंबारा चिनि ट्राइबेल नि बांगै কোনো सल्यूशन फाइया बुइबाय सापाकित फाइजागो चिनि जे चिनि 12 बोसोरनि गणतान्त्रिक सिस्टेम जे मानथाय दंमोन अ मानथाय रक जों माया सेलाय जाखोम बुनि दफाबे जों सुसन खायजाक दङ जों हाट बाजाराव जों चिनि जे अधिकारनो जों कक साइनिया आबनि प्रतिबाद एवं चिनि जे सल्यूशन चिनि जे मानथाय चिनि जे 19 जमान जे मानथाय आबनि सल्यूशन मांगै चिन बग्रा दिगुन मांबाय आ बनरा जों सफल खायना बागै जों तिनि जतन अरा सीपीएम हिया कांग्रेस हिया त्रिपुरामथा हिया बीजेपी हिया जतन पालायमला थाय चिनि मानथायना जों मानना बांगै तिनि अ बन्दा हरजाबाय बोताम निसे बोताम नायदि 30 तारिख तो उनकाय फुंसयता हयते साइड 6टा पर्यन्त बन तंजाङो जरा प्रो जे बन जों पयमुनार खाबन जतन पालायमखाय पालायदि आबत जतन पालायनां दरकार चिनि मानथायनि थाखाय नागाय ओंखाय जुदि गय आंखाय दाबो बिनि बेपा ओंखाय चिनि जे साथाय साइ थाखा गाबो जों पालखाय नायलायनाय ताम खायमान अंदानि आं सिनि मुंखाय आं पूर्व तकसिया बिसिनि भट कमिटि प्रेसिडेन्ट